खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोसावबाय सोर दिनै केबिनेट मिनिस्टारनि बिबानखौ मोनगोन बेखौ लानानै मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों दिनै बेलासिनि 12:45 बाजिनिफ्राय गोदान केबिनेट मिनिस्टारफ्रा समायखिरा लागोन आरो दिनै समायखिरा लानाय हाबाफारिया जागायजेनगोन 12:45 बाजिनिफ्राय जागायजेनगोन गुवाहाटीयावनो जागोन सोर केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोनखो बेखौ नायोब्ला गासै 12 जन एमएलएफोरा केबिनेट मिनिस्टार दिनै मोननो हादों दिनै 12 जन केबिनेट मिनिस्टारनि समायखिरा लागोन 12 जननि मादाव नायोब्ला 11 जना BJP पार्टीनिनो आरो गुबुन सासेया AJPनि अखम गण परिषदनि नाथाय BTech पार्टीनिफ्राय सासेबो दिनै समायखिरा लाया माने BTech पार्टीनिफ्राय सासेबो गोदान केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोनाखै होननानै जोङो मिथिनो मोनदों गोदानहाय केबिनेट मिनिस्टार मोननो हानाय एमएलएफोरनि मुङा जाबाय आसवानी रय सरकार बिथाङाबो गोदानहाय केबिनेट मिनिस्टारखौ मोननो हाबाय बिथाङा BJPनि अशोक सिंघाल बिथाङाबो मोननो हाबाय बिमल बरा बिथाङाबो केबिनेट मिनिस्टारखौ मोननो हाबाय जयन्त माला बरुवा बिथाङाबो गोदान केबिनेट मिनिस्टारखौ मोननो हादों कौशिक रय बिथाङाबो मोननो हादों कौशिक महन्त बिथाङाबो मोननो हाबाय कृष्णेन्दु पल बिथाङाबो मोननो हादों नीलिमा देवी पीयूष हाजरिका रानुस पेगु सुशान्ता बरगोहाय आरो लोगोसे बिश्वजित दैमारी बिथाङाबो आसामनि केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हाबाय बिश्वजित दैमारी बिथांखौ लानानै गोबां खौरां ओंखारदोंमोन आरो बिश्वजित दैमारी बिथांनि एगेन्स्ट गोबां बाथ्रा ससियेल मिडियाफ्राव बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय बेफोर बाथ्राफ्रा ससियेल मिडियायाव बुंनाय बाथ्राफ्रा बिश्वजित दैमारी बिथांखौ होबथानो हायासै बिश्वजित दैमारी बिथाङा फाइनेलि आसामनि केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हाबाय नाथाय BTech पार्टीनिफ्राय सेउलि महिलारी बिथाङा नागिरदोंमोन रबिराम नार्जारी बिथाङाबो नागिरदोंमोन आरो रिहन दैमारी बिथांनोबो केबिनेट मिनिस्टारखौ होनो नांगौ होननानै गोबाङानो दाबि खालामदोंमोन नाथाय बिथांमोननि मुंखौ जोङो लिस्टाव नुनो मोनाखै बेनिफ्राय जोङो बुंनो हायोदि केबिनेट मिनिस्टार बिबानखौ दिनै सेउलि महिलारी रबिराम नार्जारी आरो रिहन दैमारी बिथांमोना मोननो हायासै बिथांमोनखौ मोनगोन सानदोंमोन गोबाङानो नाथाय मोनासै BPF पार्टीनिफ्राय 10 जन एमएलएफोरनि मादाव सासेल' एमएलएआ केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हादों बे जाबाय शरण बर' माजबादनि शरण बर' बिथाङाल' केबिनेट बिबानखौ मोननो हाबाय केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हादों बेनि अनगायैबो गुबुन 9 जना BPFनि 9 जन एमएलएफोरा केबिनेट मिनिस्टारनि बिबानखौ मोननो हायाखै इयुनाव सेउलि महिलारी नङाबा रबिराम नार्जारी नङाबा रिहन दैमारी बिथांमोननो होगोन ना होआ बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन आरो मोनसे गिदिर आपडेट लानानै फैदों बे जोबोद मिथिनो गोनां आपडेट बेयो जाबाय मैया BTC सरकारनि एग्जिकिउटिभ काउन्सिलाव मोननै थांखि लानाय जादों आरो बे मोननैबो थांखिखौ मैया BTCनि सरकार हाग्रामा महिलारी बिथांमोननि केबिनेटआ एप्रुभ खालामबाय BTCनि EM महेश्वर बसुमतारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला गोदोनि मोसौ बाजारखौ खुलिफिननो थांखि लादों आरो BTCनि गुबुन गुबुन जायगाफोराव गोदानहै मोसौ बोरमा बाजारबो बानायनो थांखि लानायखौ जोङो नुनो मोनदों आरो लोगोसे बेफोर बाजारखौ खुलिनाय लोगो लोगोनो आबादारिफ्रा मोसौ बोरमा फाननो सुबिदा मोनगोन होननानै महेश्वर बसुमतारी बिथाङा बुंदों आरो लोगोसे ओनसोलनि मानसिफ्रा फालांगिबो खालामनो सुबिदा मोननो हागोन होननानै महेश्वर बसुमतारी बिथाङा बुंदों आरो गुबुन मोनसे थांखियानो जादों गामि ओनसोल आरो टाउन ओनसोलाव जायफोरहा हा गैया बिथांमोननो हानि पाट्टा राननानै होनो थांखि लाबाय जायफोर सुबुंफोरा हानि पाट्टा गैयाबासिनो न' लुनानै दङ बिथांमोननो BPF सरकारा थाबैनो हानि पाट्टा राननानै होनो थांखि लानायखौ जोङो मैया नुनो मोनदों बेखौ लानानै फैगौ समाव इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों हाग्रामानि सरकारा BTCआव थानाय ट्राइबेल आरो ट्राइबेल नङि बयनोबो समानहै हानि पाट्टाखौ राननानै होगोन नामा बेखौ जोङो सम फैब्लासो नुनो मोनसिगोन जों मिथिनो मोननाय बायदिब्ला चैप्टार 10 आव आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 आइन दङ
आरो बे आयेनखौ नायोब्ला जाय हाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव दङ बे हाफोरा प्रोटेक्टेड ट्राइबेलफोरनि थाखायल' माने एसटि फोरनि थाखायल' बे आयेन बादिब्ला प्रोटेक्टेड ट्राइबेलफोराल' हानि बिगोमा जानो हायो आरो हाखौबो प्रोटेक्टेड ट्राइबेलफोराल' बायनो फाननो हायो बे हाखौ नन ट्राइबेलफोरा बायनो हाया आरो नामजारिबो खालामनानै लानो हाया होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो जायफोर नन ट्राइबेल सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट डिक्लेयार खालामैनि सिगांनिफ्रायनो जुदि बे हायाव दंखायोब्ला नन ट्राइबेलफोरखौ होखारनो हाया आरो जायफोर नन ट्राइबेल सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक डिक्लेयार खालामखांनायनि उनाव जुदि बिथांमोना फैनानै जुदि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थाफैदोंब्ला बिथांमोना थानो मोनब्लाबो बिथांमोना हानि पाट्टा मोननाय नङा माने बिथांमोना बे हाखौ बिथांमोना नामजारि खालामनानै लानो हानाय नङा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि थागिबि सुबुंफोरा जाबाय बर' जों बर'फोरा आसामनि गिबिसिन थागिबि सुबुं होननानै जोंखौ मिथिनाय जायो आरो लोगोसे इन्डिजिनियास एबा थागिबि ट्राइबेल हारिनि मानसिफोरा गोरिब जायो आरो ट्राइबेलफोरनि हाफोरखौ गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफोरा ट्राइबेलफोरनि हाफोरखौ सेनानै लादोंमोन बै समाव सेनानै लादोंमोन आरो लोगोसे सेना लानायनि उनाव बिथांमोना बे जायगायाव न' लुदों आबाद खालामदों बिजनेस खालामदों बेबायदिनो ट्राइबेलफोरनि हाफोरा लासै लासै गोमालांदों आरो बेखौ नुनानै सरकारा थाखानाय हाफोरखौ जाहाथे आरोबाव गुबुनफोरा बायनो हाया एबा सेनो हाया बेखौ लानानै थाखानाय हाफोरखौ ट्राइबेल हारिनि थाखाय बानायना गालांनाय जादोंमोन सरकारानो ट्राइबेलफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायना होनाय जादोंमोन आरो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव ट्राइबेलफोरनि अनगायै गुबुन हारिनि मानसिफोरा हाफोरखौ बायनो मोना आरो नामजारिबो खालामना लानो हाया बेबायदिनो जोंनि बिटिसिआव थानाय जेसेबांखि हाफोर दङ बे हाफोराव जुदि गुबुनारिफोरा जुदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक अफिसियेलि डिक्लेयार खालामखांनायनि उनाव जुदि बिथांमोना फैनानै जुदि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव जुदि दंफैयोब्ला बिथांमोना दिनैसिमबो बिथांमोना बे हाखौ नामजारि खालामनानै लानो हानाय नङा आरो जुदि नामजारि खालामना जुदि लादोंब्ला बेयो इलिगेलि नामजारि खालामना लानाय जादों आरो बेनि सायाव एक्सन लानो हायो होननानै जोङो मिथिनो मोनदों हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा जोंनि बिटिसिआव थानाय जेसेबांखि गामि ओनसोल आरो टाउन ओनसोलफोर दङ बयनोबो समानहै हानि पाट्टाखौ राननानै होगोन नामा बेखौ जोङो सम फैब्लासो नुनो मोनगोन आरो जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव थानाय गुबुनारि नन ट्राइबेलफोरनो जुदि हा होयोब्ला हानि पाट्टा राननानै होयोब्ला बे इलिगेलि राननानै होनाय जागोन होननानै जोङो बुंनो हायो आरो लोगोसे जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला फरेस्ट हायाव एसटिब्लाबो आरो नन एसटिफोराबो हानि पाट्टाखौ मोननाय नङा एबा मोनथाय गैया होननानै जोङो बुंनो हायो नाथाय फरेस्ट राइट एक्ट 2006 नि आयेन बादिब्ला बिटिसिआव जायफोरा 2006 मायथाइनि सिगां जुदि एसटिफोरा जुदि फरेस्ट हायाव दङब्ला एबा थानायनि जुदि रेकर्ड होनो हायोब्ला अब्ला बिथांमोननो हानि पाट्टा रानना होनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बे गुबुनारिफ्रा जुदि फरेस्ट हायाव दङब्ला बिथांमोननोबो हानि पाट्टाखौ राननानै होनाय जागोन नामा बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा बेबायदि खालामगोन ना खालामा बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों